Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel ASRLM निफ्राय गोदान साख्रि ओंखारना फैदों। दा जोबोद बुरजा वेकेन्सि दङ, पोस्टआ 700 नि बारा दङ। दा भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्ला नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ बुजिगोन। जुदि स्किप खालामबा नोंथांमोना आन्दायनो हागौ। दा नै अफिशियेल नोटिफिकेशन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। दा बिदिब्ला गोबाव खालामा लोगोफोर, जों अफिशियेल नोटिफिकेशन नायनोसै। जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों, साबस्क्राइब खालामना ला। बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। दा बे जाबाय लोगोफोर अफिशियेल नोटिफिकेशन। स' बेनिफ्राय प्रजेक्ट मेनेजाराव, बेनिफ्राय प्रजेक्ट मेनेजार लाइभलिहुड नन फार्म दङ। स' बेनिफ्राय प्रजेक्ट मेनेजार एचआर दङ। बेयाव पस्टआ जोबोर खम दङ, सासेल' दङ आरो बेयाव पोस्ट ग्रेजुवेट खालामनांगोन, पास खालामनांगोन, पिजि पास खालामनांगन आरो एक्सपिरियेन्सआ 5 इयार्स 3 इयार्स बिनाय दङ। जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना खालामनो हागोन, बाट सेलारिया 49,000 नोंथांमोना मोननो हागोन। स' बेनिफ्राय बैसोआ 30 निफ्राय 40, बाट जोंनि एसटिआ 45 इयार्ससिम नोंथांमोना हागोन। बेयाव 30 निफ्राय 45 इयार्सनि गेजेरावबासो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेयाव एलिजिबल जाबा अनलाइन खालाम, जुदि जायाखैबा स' नोंथांमोना खालामनाङा बे पस्टआव। आरो बे पस्टआ गासैबो आनरिजार्भ जाना दङ, अब्लाबो एसटिआ बेयाव एप्लाइ खालामनो हायो। स' बेनिफ्राय प्रजेक्ट एक्जिकिउटिभ, बेनिफ्राय लोगोसे गोबां दङ। स' बेयाव पस्टआ जोबोर खम दङ, आं बेखायनो जेराव बांसिन वेकेन्सि दं आं बेखौ डाइरेक्ट थांनोसै। दा गोबाव खालामा, नोंथांमोना बे पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना ला। गासैबो दङ डिसक्रिपसनाव, लोगोसे एप्लाइनि लिंकआबो दङ। अब्ला नोंथांमोना नायोब्ला साबसिन जागोन आरो। स' बेनिफ्राय बेयाव एक्सपिरियेन्सआ 3 इयार्स 5 इयार्स बिनाय दङ बेफोरबायदि पस्टआव, आरो गासैबो पस्टआ आनरिजार्भ जाना दङ। स' बेनिफ्राय डिपिएम एबा डिस्ट्रिक्ट प्रजेक्ट मेनेजाराव, स' एसटिपिआव सासे दङ आरो। स' बेनिफ्राय पस्टआ 3 दङ। देन बेनिफ्राय 3 इयार्स एक्सपिरियेन्स, लोगोसे पिजि पास खालामनांगोन एबा पोस्ट ग्रेजुवेट नोंथांमोना जानाय जानांगौ। आरो लोगोसे 3 इयार्स एक्सपिरियेन्स नोंथांमोना एनि सेक्टराव मावनाय, अब्ला बेयाव एलिजिबल जायो। दा लोगोफोर आं डाइरेक्ट बारस'बाय। देन पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालाम, हाइ लेभेलनि क्वालिफिकेसन गोनांफोरा, जायफ्रानोखि पिजि पास। स' जोङो डाइरेक्ट 15 नाम्बाराव फैबाय, ब्लक कअर्डिनेटर। दा बेयाव पस्टआ जोबोर बुरजा दङ, 422। दा लोगोफोर एसटिआव दङ, एसटिपिआ 43, बेनिफ्राय आनरिजार्भआव 181, एसटिएचआवहाय 21 दङ। दा बेयाव चान्सआ जोबोर मोजां। बेनिफ्राय ग्रेजुवेट नोंथांमोना नुनो मोन्दों, डिग्री पास बिदों, लोगोसे 1 इयार एक्सपिरियेन्स नोंथांमोना जायखिजाया ससियेल बा कमिउनिटि डेभेलपमेन्टआव मावनाय दङब्ला, स' नोंथांमोना हागोन 21,560 पार मान्थ नोंथांमोना मोननो हागोन बेयाव सेलारिखौहाय। दा जायखिजाया 1 इयार एक्सपिरियेन्स दंबानो नोंथांमोना फिल्ड लेभेलाव बा जायखिजाया नोंथांमोना अफिस लेभेलाव मावदोंब्लाबो मोनगोन, जेबो नङा। बाट नोंथांमोना नाथाय डिग्री पास खालामनांगोन, नाथाय एक्सपिरियेन्सआ बेयाव 1 इयार थाथारनांगोन, अब्ला नोंथांमोना बेयाव हागोन। स' बेनिफ्राय ब्लक एकाउन्टेन्टआव नायोब्ला नोंथांमोना 81 भेकेन्सि मोनदों, एसटिपिआव नायोब्ला 11 दङ, स' आनरिजार्भआव 32 दङ। देन बेनिफ्राय नोंथांमोना स' डिग्री पास खालामनांगोन कमार्सनिफ्राय, अब्लानो हागोन। लोगोसे 1 इयार एक्सपिरियेन्स बेयावबो बिनाय जादों, जेरै फाइनेन्स बा एकाउन्टेन्स रिलेटेड नोंथांमोना जायखिजाया खामानि मावनाय दङब्ला हागोन। स' बेनिफ्राय ब्लक एमआइएस एक्जिकिउटिभआव दङ 164, पस्टआ एसटिपिआव 12 दङ, आनरिजार्भआव 76, आरो बेयाव बिसिए एबा बिएससि खालामनाय जानांगोन। आरो लोगोसे नोंथांमोना बिइ दंब्लाबो हागोन, जेरै कम्पिउटार साइन्सआव बिटेक खालामनाय दंबाबो हागोन। देन बेनिफ्राय 1 इयार एक्सपिरियेन्स बेयावबो बिनाय जादों। दा बेनिफ्राय लिंकआ एक्टिभ जागोन 18 नभेम्बरनिफ्राय, आरो लास्ट डेटआ 8 डिसेम्बरसिम थागोन। आरो लोगोसे बेयाव एग्जाम जागोन। सेलेक्सन प्रसेसआ 1:3। देन बेनिफ्राय नोंथांमोनखौहाय एग्जाम पास जायोब्ला पार्सनेल इन्टारभिउ लाबोगोन, आरो बेयाव पास जाबा नोंथांमोननो साख्रि गनाय जागोन। गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना अल आसाम पस्टिं जागोन बे पस्टआव। बेनो जाबाय ASRLM एबा NRLM नि आन्डाराव, स' नोंथांमोना साख्रि मावनो हागोन। दा लोगोफोर पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै गासैबो डिसक्रिपसनाव दंजोबखायो, माखासे पिजि लेभेलनि जायफ्रानाखि क्वालिफिकेसन गोनां। स' नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै नायदो, जाहाथे गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हायो।